आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे जोंहा सेथि गायसननाय सान, बे सेथि गायसननाय सानखौ जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता खोन्दो जौगाखां बिनि मावख'आव दिनैहाय बिथांमोनहा सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो दिनै बिथांमोनहा लादों। आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावनो आंखौ नैबे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जे हाबाफारि, बे हाबाफारियाव आंखौ लेंहरनाय बादि आं दिनैहाय नुजाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। आरो आङो दिनैहाय बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंनि चिरां जिल्ला अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आङो आफादगिरि जा निजोम बसुमतारी बिथांनो साबायखर जासिगोन। गाहाय नेहाथारि जोंहा फाखन गयारि बिथांनोबो आङो साबायखर जासिगोन। आरो जोंनि जेसेबांनाखि जा खौरांगिरि नोंथांमोन दङ, आं नोंथांमोननोबो रोजा रोजा साबायखर जासिगोन। आङो बेखौनो आसा खालामदों जे जोङो सिगां समावहाय जोंनि बर' खौरांगिरि गैयैनि थाखाय जों गोबां माखासे जेंना जों बेखौ नुबोदोंमोन। जों गोबां जेंनाजों जों भुगिनांदोंमोन। जे गुबुन गुबुन माखासे जौगासारनाय हारिफ्रा गोबां दिनैहाय टिभि चेनेलनि बाथ्रा फैदों, जे इलेक्ट्रनिक मिडियानि बाथ्रा फैदों, प्रिन्ट मिडियानि बाथ्रा फैदों। बिथांमोनहा गावसिनि गोबां माखासे बायदि बायदि खामानिफोरखौ बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै दिनैहाय सारा बुहुमाव मिथिजानाय मोनसे हारि जानो हादों। आरो जोंहा दिनैहाय बे लेभेलाव जोङो सफैनो हायाखैमोन। जोङो दिनैहाय बुंनांगोन थांनाय 2019 मायथाइयाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन दानायनि गेजेरजों जे जोंनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय फैदों। आरो बे जावरिखांनाया दिनै थाबथायालाबानो फैबाय थानाय समाव जोंनि थांखियाव सहैयागौमानि निस्सय बिथांमोना निस्सय खामानि मावनांगोन। आरो खामानि मावनो हायोबा जोंबो बै जौगासारनाय हारिफ्रा जेरैबायदि बे टिभि चेनेलनि गेजेरजों, इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों, जे जोङो सेटेलाइट चेनेलनि गेजेरजों जेरैबायदि दावगासार जानो हादों, जोंबो निस्सय दिनै नङा गाबोन जों दावगासार जानो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। आं मिजिं खालामबावो जे जोंहा जायफोर बिथांमोना दिनै बे बिबानाव थानानै दिनै बेबायदि खौरां बुथुमनानै खामानि मावगासिनो दङ, बिथांमोना गोख्रों नांथाब नाजानायनि गेजेरजों खामानि मावनो हायोबा निस्सय जोंनि समाजा सोलायनाय फारसे जोङो मोननो हागोन। आरो जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो जोङो राजखान्थि बिथिङाव बेसेबां जौगासारना जानो हाखो, जे थुनलाइ बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोंनि समाज बिथिङाव जों बेसेबां जौगासार जानो हाखो, जे जोङो राव बिथिङाव जों बेसेबां जौगासारनो हाखो, जे गुबुन गुबुन माखासे गेलेनाय बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हाखो, जे आबाद बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, इन्टारटेनमेन्ट बिथिङाव जों माबायदि जौगासार जानो हादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ जुदि जोङो लासै लासै जुदि मोजाङैनो जों खौरां दैथायलांनो हाबाय थायोबा जोङो निस्सय जोंनि गेजेराव मोनसे गुस्लायनाया फैगोन, जोंनि गेजेराव मोनसे सोलायनाया फैगोन। जों बे बाथ्राखौ आसा खालामनो हायो। गोबां समाव गोबां खौरांगिरिफ्रा दुखु खस्थ' सहायनानै खामानि मावनायखौ जों नुबाय थादों। थेवब्लाबो समाजाव माखासे सम सम माखासे सुबुंफ्रा मुं सुनो नागिरो जे खौरांगिरिफ्रा माने सोरनिबा जानानै खामानि मावो होननानै। थारैनो नंगौ नामा? बेखौथ' आङो सैथो होननानै आङो बुंनाय नङा। जों मिथिगौ जे जोंहा माबाया जिखिनि जोङो नैबे ससियेल मिडिया जोंहा ब्रैथि खुन्थिया होननानै जों मिथिगौ। आरो बे ब्रैथि खुन्थिया जानानै दिनैहाय गोबां बिथिङावनो बिथांमोनहा खौरां फोसावनायनि बिबानखौ बिथांमोनहा लाबोदों। आरो बे खौरां जोङो मिथिनो हादों, जों सोलोंनो हादों, नुनो हादों। आरो बिनि गेजेरजों जोङो फोसावनो हाबोदों। दा बे बेलायावहाय गुबुन गुबुना माखासे एसे आलादा रोखोमै साननायखौबो जों नुवाखै नङा नुदों। आरो बेफोरखौ जोङो निस्सय खालामनो नांलिया। जों मोनसे सोलायनाय फैनांसिगौ, जोंनि साननायखौ जोङो परिबर्तन खालामनो नाजानांसिगोन। जे जोंहा जायफ्रा दिनै गोथां खौरां बिथांमोना होगासिनो दङ, बे गोथां खौरांनि गेजेरजोंनो जोंनो फैबाय थानाय समाव गोदान जोलैफोरनो मोनसे मोजां दिशा गोनां लामाजों जोङो लांनो हागोन, नैबे जिनिसखौसो आं मिजिं खालामो। खौरांगिरिफोरनि गुबै बिबाना मा जानांगौ दिनैनि दिनाव? आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे जोंहा जायफोर दिनै खौरांगिरिनि हिसाबै खामानि मावगासिनो दं, दा बे बिथांमोनहा जे गोथां खौरां फोसावनायनि थाखाय बिथांमोनहा निस्सय नाजानांगोन। आरो बिथांमोनहा गाव गावनि जे खाखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो हायोब्ला, जे खौसेथिनि गेजेरजों खामानि मावनो हायोब्ला, गावनि गेजेराव जुदि इउनाइटलि जुदि सानलायनानै खामानि मावनो हायोबा, थांखि लानानै जुदि खामानि मावनो हायोबा, नोजोर आरो बिथांखि लानानै खामानि मावनो हायोबा निस्सय खौरांगिरिफ्रा जाफुंसार जानो हागोन। आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दिनै सारा बुहुमावनो मिथिनो हानाय बा मिथिजानाय मोनसे खौरांगिरि जानानै बिथांमोना निस्सय गुबुन गुबुन बिथिङाव बान्था मोनहैनायनि निस्सय बिथांमोना
नोजोरखौ लानो हायो आं बेखिनिखौ खावलायो। दिनै नि दिना जाहैबाय जोंनि गोथार सान, थामहिनबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बर' खौरांगिरि गौथुमनि गायसनथाइ सान। जोङो थांनाय बोसोराव जोङो 2022 मायथाइनि फेब्रुवारिनि 6 खालार खालि जोङो जोंनि गौथुमखौ दाफुंनानै लादों। जोङो मेन उद्देশ্যआनो जाहैबाय दाफुंनानै लानाया जाहैबाय दिनै फैयै से बोसोराव आगारबाय। बे दाफुंनानै लानायनि उद्देশ্যखौ आं बुंनो नागिरनायानो जाहैबाय जोङो बर' हारियाव जोङो खौरांगिरि नांगौ होननानै मोनसे जावरिखांनाय फैदों। दा बे जावरिखांनाय फैनाय समावनो जोंना गोबां खौरांगिरि जानो एबा खौरां बिजोङाव खामानि मावनो होननानै एन्टारेस्ट जानानै फैनाय माखासे जोंनि लाइमोनफोर एबा आंनि लोगोफोर दङ, बिथांमोना फैदों। दा बिथांमोनजों जोङो ज' जानानै मोनसे जयै खामानि मावनो हायो नामा बेखौ साननानै जोङो बे गौथुमखौ दानानै जोङो ज' जादों। आरो बे गौथुमनि गेजेरजों जोङो खामानि मावनायनि उद्देশ্যखौ जों लादों, जाहाथे जोंनि समाजाव जोङो जोंनि जौगानाय जौगायै आबादनि बिथिं, सोलोंथाइ, राजखान्थि, थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिंखौ नायनानै जोङो बोरैबा जोङो आसि दिन्थिनानै रोखा रोखायै फोरमायनो हायो, बे खामानिखौ जोङो मावनो थांखि लादों। मानोना जोङो खामानिया जाहैबाय जोङो सुबुंफोरनो आसि दिन्थिनो फोरमायनायानो जोंनि खामानि। बे नोजोरखौ बोनानैनो जोङो बे गौथुमखौ दानानै लादों। आरो बे गौथुमनि गेजेरजोंनो जोङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव जेसेबांखि जौगानायनि खामानि जादों, मोनफ्रोमबो बिथिङावनि खोथाखौनो जोङो खामानिखौनो जोङो आसि थुनानै एबा रोखा रोखायै सैथो बाथ्राखौ जोङो दिन्थिनो थाखाय जोङो थांखि लादों। उद्देশ্যआ जोङो बेनोदि समाजखौ जौगाहोनायावबो जोंनि खौरां